Langkau bahai dari Maria Tektor. Godan mugani jeng abadari Ni sethi jeng ayu negerari Sutur angge rongja baja Rana paduk jeng abad maune Sutur angge rongja baja Rana paduk jeng abad maune Bयबो abad kiniya Bयबो abad kiniya Godan mugani jeng abadari Ni sethi jeng ayu negerari Godan mugani jeng abadari Ni sethi Apa nama, Sir? jeng ayu negerari Bebre ada. Bebre. Hah? Mana sekarang aku bicara. अलसिया जाबोला रसा नांगोन Ini jabla jusam अलसिया जाबोला रसा नांगोन समादि जोंखौ नेवसिलांगोन नोरजिया जागोन रांखान्थि अरायनि नोरजिया जागोन रांखान्थि अरायनि गोदान मुगानि जों आबादारि Ayo, aku budaya apa? दायो आंनि आखाइखौ सुनानै दोननाय आखाइखौ फाननो थाखाय आङो माबा लाबाय थुलि बायदिखौहाय गोरान जानायनि साबसिनानै लानोसै बे खाथियाव लाबाय साबसिनानै बयबोथ' रोंखायो लाबोला खानाया इदि जाबाय आरो जालायबाय आंना ओमफ्राय बेगाव दोनसै आङो सुथुर आंगो रंजा बाजा बयबो आबाद थिलिया बयबो आबाद थिलिया